दिनैनि पर्बत जरा 2 नं फाग्लि जरा ओनसोलाव थार्मेल पावार प्रजेक्टखौ गायसननायनि हेंथायै जेनेखि आन्दलन खालामदों बे आन्दलनाव भुगिनांनाय बा आन्दलनखौ नेतृत्व खालामनाय रायजो राजाफ्रा थांनाय माखासे बोसोरनि सिगां जेब्ला प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बे समाव बिथांनि नेतृत्वआव जितु बड'लेण्ड आन्दलन जादोंमोन बे बड'लेण्ड आन्दलनाव बै रायजो राजाफ्राबो ओंखारफादोंमोन गावनि जानाय माइरंखौ दोनथ'नानैबाबो बिथांमोननि माइरं खांनायाव एसेब्लाबो हरदोंमोन फैसा एसेब्लाबो हरदोंमोन फिसाफोरखौ रेल लामा जिरायनाय राजा लामा जिरायनायाव फिसायफोरखौ थिनहरफादोंमोन नाथाय बेबादि गावजों एसेग्राब सापर्ट होनाय रायजो राजाफोरखौ बिथाङा मारै इसिबां खस्थ' होनो हाखो दिनैनि गेजेराव मोनसे गिदिर प्रश्न फैयो मोनफानि उनाव मोनफा मोनफानि उनाव मोनफा बिथाङा गासैखौबो फानलांजोबनो नागिरबाय नामा गाव सासनाव थासान्दियाव बिथाङा गासैखौबो फानजोबनानै कौटि कौटि थाखा आरजिनोसै नामा दिनैनि प्रश्नआ बेबो फैयो लोगोसे बिथांनि सासन खुंनाय समावनो बिथांमोनहा मा जोबदों एमपि सानै दं एमएलए दङ ट्रिपल इन्जिन सरकार सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो रायज्लायहरनो हायो आदानिजोंबो रायज्लायहरनो हायो हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां सिएम बिथांजोंबो रायज्लायहरनो हायो इलेक्ट्रिसिटि डिपार्टमेन्टनि मिनिस्टारजोंबो रायज्लायहरनो हायो नाथाय बे रोखोम खामानिखौ बिथाङा मावाखै যার কারণে রাজ্যকলে এই পর্বতজোড়া অঞ্চলত কষ্ট পাবলৈ সক্ষম হৈছে মই ডাইৰেক্টলি এই কথাটো আজি ভিডিঅ'ৰ দ্বাৰা মই কম